मानो गाबखो? आदा आं बिजिजों हाबा जानो हानाय नङा। प्लिज आदा बियो सासे गाज्रि मानसिसो। सिगाङावबो बे सासे सिख्लाखौ बुथारखांबाय। नेहा नों बेखौ मा बुंलाबायदों? खर' गाज्रि जाबाय नामा नोंहा? नोंगौ आदा आं खर' गाज्रि जायाखै। आं नोंगौखौनो बुंदों। नेहा नेहा नों सोरनि सिगाङाव मा बुंदों? नों खेल दंना? आं नोंनि बिदासो। नोंहा मा प्रुफ दं? बिजयखौ बेबायदि बुंनो? आं दिहुनना होगोन आदा। सिरिथा आं नोंनि फंसेबो बाथ्रा खोनासंनो साना आरो मिथिनो लुबैया। खोनासं बिजयखौ आं उन्दैनिफ्राय नुबोनाय मानसि। बिजयआ सासे गियान गोनां मानसिसो। नोङो बेजोंनो हाबा जाथारनांगौ। नोंनि हाबाखौ गाबोननो खालामना होगोन आं। खोनासं लोगोफोर मिरा बे लामाजों थांलाय फैलाय खालामो नोंसोर एसे नोजोर होबानो जाबाय नायनां माबायदि मिरा बे आंखौ बासिलायनाय Bos, boleh Mira. Reason hero begitu. Oh. Aku udah kena masuk. नोंखौ आंनि मोजां मोननायखौ बुजासै मिरा दाबो सम दङ मिरा नोंनि थाखाय बुंनो आंखौ मोजां मोनो ना मोनमारा बिजय आंहा फंसे बाथ्राखौ खनले बुंनो सम गैया प्लिज आं नोंखौ आखाइ जोबना खुलुमो आंनि बाथ्राखौ नोजोर दासै Waduh, pulang bos. Beri yuk. Baik, nanti berde. Abu. Kau kekerai. Kau di sana langkar aku. Gabagola मा गाबोन थां दे नोंसोरलाय बे सोलाव मा लाखियो
बेखौबो गावबो लांनो थांनो होदो आरो नोंसोरबो गावबो लांनो थांदो Hei, anu je beda dari songja. Hei, mama kena. Hei. oh fine come on Ada mana mau coba coba. Oi, come on. Salah dahaसो मोनदों 다시 문을 차와. 응? Anjay आं हिनजाव ना आदसा नोंखौ मा सानो आंनिखौ बुंना सानो थादर नोंहा हेलौ हेलौ